हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबा जोंनि फंबाय बिनानावमोन लोगोसे आं बर' हारिनि आंगो लोगोफोर आं मोनसे प्रकाशना जेरै नोंथांमोना नायदों बिएम सोदाब चेनेल फार्स्ट अफ अल आं गिबियावनो जोंनि बर' हारिनि गासैनिसिमबो उन्दै गेदेर आं खुलुमनाय जासि हरबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो बिनि गेजेराव बे मागो दमासि दानावहाय नोंथांमोनखौ आङो गाजा गोमजायै रंजानो बा जालांनो आङो थिनबाय आरो बिनि गेजेरावहाय नोंथांमोनखौ आं बेखौनो खावलायोखि जुमायफोरखौ लोंनानै गावनि न'खराव गावनि हिन्जाव आरो गथ' गथाय आरो गावनि हौवा बेफोरखौ सिनायलायै बा गावनि गथ'फोरखौ जोथोन लानो रोंलायो बेफोरबायदि जुमाय लोंनो नाङा जुमायखौ लोंनानै जुमायजों दा लोंजाफिन आं बेखौनो खावलायो जुमायखौ लोंनानै न'खराव दावराव दावसि खालामनानै गामियाव गावखौनो गाव बदनाम खालामनाङा आं बेखौनो गुरै बयनिसिमबो खावलायनाय जासिहरो आंनि गोसो गोथार गोरबोनिफ्राय स' जारिमिन हिस्ट्रि जों बुंनो थांदों कि हिस्ट्रिया माखासे गोबां बर' हारिनि खामानियाव होफैदों आरो आं बेखौबो बुंनो सानदों माखासे हिस्ट्रि ओरैबायदि बर'फोर दङ बैफोर हिस्ट्रिखौ लानानै नों मिथिया नामा बेफोरबायदि हिस्ट्रिखौ बुङो बाट बैफोर हिस्ट्रिया जे बर' हारिनि बेसेबां खैफोदाव खोख्लैयो बेखौ मिथिया बिसोरो बर' जाय बड'लेण्ड एरिया बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट जायखौ एक्सटेन्ड खालामनायाव माने प्रब्लेम होयो बेखौ मिथिया एंखं टेलिभिसनावबो एसे एनै जारिमिननि सोमोन्दै सावरायनाय जादोंमोन बिथां राजेन बसुमतारिया बुंदोंमोन कि एसामिस पिपोल मालानिफ्राय फैनाय बहानिफ्राय फैनाय बेखौ मिथियानो आरो बिथाङा बेखौबो मिथिया कि एसामिस पिपोल जाय रायजो बेखौ आसामाव थानाय गुट्टै आसामिस होननानै बुङो बेखौबो मालानिफ्राय बुंनाय बेखौबो बिथाङा फिननाय होनो हायाखैमोन आरो बिनि गेजेराव जों बेखौ बुंनो सानो कि आहम जायफोर रायजोफोर बिथांमोना बुरलुंबुथुर सेर सेर फैदोंमोन होननानै जों बेखौ फरायनो मोन्दोंमोन ब्रिटिशनि सिगां नङा होमबा जेब्ला बेवहाय किंडम जाय राजाफोर बेवहाय रायजो खुङोमोन बा रुल खालामोन बे समावहाय नङा होमबा स' लोगोफोर जारिमिननि बाथ्रा बुङोब्ला गोबां गोलाव थाङो मिथिबायना माखासे सुबुंफ्रा जायफोर जारिमिन फरायदों बिथांमोना अलरेडि मिथिखायो दा माखासे सुबुंफ्रा बुङो कि नों जारिमिनखौ ओरैबायदि मिथिया माखासे ओरैबायदि जारिमिन दं जायफोर जारिमिनखौ नों मिथिना मा मोननो कि बै जारिमिना जे नोंनि बर' हारिनि बा बड'लेण्ड स्टेटनि थाखाय माने एक्सटेन्ड खालामनाय बा बड'लेण्ड स्टेट दाबिनायाव बेसेबां जे प्रब्लेम होदों नोंथाङा बेखौ मिथिदों नामा नोंथाङा बेखौ मिथिदों अब्ला नोंथाङा जुदि गनायब्ला अब्ला नोंथाङा बर' ना अबर' नोंनाव बेबायदिनि थाखाय प्रुफ दं नामा दिनै माखासे हिस्ट्रिखौ बिथां जेसेबांखिनि जोंनि आसामाव गिबि सिगाङाव सीएम जाबोबाय बिसोर गासिबो अबर' गोजामोन जोंनि बर' जाथि रावबो गैयामोन ट्राइबेलानो गैयामोन बिसोरो गोबाङानो हिस्ट्रि बिसोरो चेन्ज खालामबोबाय नोंथांमोना टेक्निकेल बै समावहाय जों बेसेबां रोंगौमोन गैयानोमोन दा दिनै विकिपिडियायावनो बुं मायावनो बुङो गासिबो बिथांमोननि लिरनाय बिसोरो गासिबो बेवहाय माने हिस्ट्रि बानायनानै होजोबनाय स' बिथांमोननि लिरनाय गोजा दा दिनै जोंहा रावबो इसिबां टेक्निकेलनि सायाव डेभेलप गैयामोन दासो एसे डेभेलप जाहांबाय आरो दासो जांख्रिथायाबो गोरानिफ्राय गोरासिन जाबोनो हमबोबाय दा 1993 मायथाइयाव जेब्ला बड' अट'नमास काउन्सिल जादोंमोन अब्ला बे समावहाय जोंना एजिपि जाय आसाम गण परिषद बिथांमोनाबोथ' जोंनि आसाम बे बेखौ माने हेंथा होदोंमोन जाय बड' अट'नमास काउन्सिलखौ बा 2003 मायथाइयाव जे बिटिसि सरकार बानायनाय बा बड' टेरिटरियेल काउन्सिल बा बिटिएडि एरिया बड' टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट बानायनायाव बिथांमोना हेफाजाब होनाय बायदि जाबाय अब्ला सानना बिथांमोननि दिमागा माबायदि बिथांमोननि दिमागा ओरैबायदि फोरमायो कि जुदि जों बे मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ होयोब्ला उनावहाय बिथांमोना एक्सटेन्ड खालामनो हायि जाथों बिसोरनावथ' जारिमिन दंखायो अब्ला बिथांमोना फुरा आसामखौनो खावसे मोनमारसिगोन स' बैफोर बुद्धि बैफोर साननायखौ लानानैनो सिगांग्रो बिसोर मा मोनब्रै डिस्ट्रिक्टखौनो लाथारथोंसै एक्सेप्ट खालामबाय बेयावनोहाय हाग्रामा महिलारि सारा गावनो गाव हारसिङै एक्सेप्ट खालामनानै एग्रिमेन्ट होनानै लाबाय मिथिबाय बे बाथ्राखौ जों सावरायदोंमोन बाट बेखौ पार्ट 2 भिडिअ नोंथांमोना नुगोन जानांगौ आं बेखौ आसा खालामो दायो पार्ट 1 नोंथांमोना टाइटेलखौ नायदों जानांगौ दायो भिडिअ रायलायनाय टक श'आ गोबां गोलाव जानो हागौ बाट नोंथांमोना जुदि बाथ्राखौ बुजिनोबा आं मानो थाखाय बिदि बुंदों बेखौ मिथिनोबाथ' नायथारनांगोनानो नङा होमबा जुदि नोंथाङा एसे ओंखाम जाबाय उदै बुंबाय नोंथ' बुंनाय नङा उदै बुंजासेथ' ओंखामखौ जागोन नङा होमबा जे नोंथाङा गेजेर खन्दआव ससे फरायबाय हिस्ट्रि मोनसे सल'खौ आरो बिनि गेजेराव जोबथायाव फरायबाय हिस्ट्रिखौ गेजेर खन्दआव मा जाथाय जादों मानिफ्राय बुंलांदों बेखौ मा जाथाय जालांदों बेखौ मिथिदों जानो फुरा हिस्ट्रि नोंथांमोना मिथिया नङा होमबा स' आं बेखौनो बुंनो सानदों कि जोंनि बर' हारिनि हिस्ट्रिया गोबां गोलाव दा राजा इरिक्टरनि जाय किं बेसेबां रुल खालामनाय बिथांनि संसार जाबोनाय बे जोंनि आसामाव बे संसार जाबोनायनि माखासे हिस्ट्रियाबो इनकमप्लिट जायखौ लानानै जों दिनै राजा इरिक्टरखौ जोंनि राजा होनना बुङो माखासे जातिफ्रा गुबुननि बिसोरनि राजा होननानै बुंबोयो गोबां सेलाय बिलाय जोंनि हिस्ट्रिया माखासे समाव एसामिस पिपोलफोरा गावसिनि होना लायो माखासे समाव जोंनि होना लायो दिनै जों बारनासुरखौबो जोंनो होना बुंना लायो आरो बिनि गोबां हिस्ट्रि गुलाय गुजाय जानानै दं आरो ओंखायनो रावबो मानसिफ्रा बेयावहाय जे ओरैबायदि हिस्ट्रिखौ दागनाय जायफोर हिस्ट्रिया जोंनि बर' हारिनि थाखाय खैफोद जाय बड'लेण्ड स्टेट जाय एक्सटेन्ड खालामनायावहाय एसेबां
प्रब्लेम होयो बे बाथ्राखौ गनायनो नाङा आंथ' गनायखाया नोंथांमोना बेफोरबायदि आंबो गनाया बेफोरबायदि बाथ्रायावनो जायखौ आं मोनथिया बा जायखौ बाथ्राखौ आं बुङाखै बे बाथ्राखौ नोंथांमोना सानोखि आङो माबे बिबायदि बुंदों जुदि हिस्ट्रिनि सोमोन्दै बुङोब्ला नाय सानै हयै बाथ्राफोरखौ गासैखौबो बुंजोबनांगौ जे आं मोनथियो हा जे बे हिस्ट्रिया जे जोंनि बड'लेण्ड स्टेटनि थाखाय बेसेबां जे खैफोद होयो बेफोर हिस्ट्रिखौ जों मानो नांगौ आं बेखौ बुंगासिनो दङ आरो बैफोर हिस्ट्रिनि सायाव जेसेबांखिनि लिरबिदां जेसेबांखिनि कपि खालामनाय बेफोर गासिबो सिगाङाव जोंनि माखासे बे आसामाव थानाय अबर' जातिफ्रासो खालामजोबनाय गोजा जों माखासे बर'फ्रा बेफोरखौ मोनजोबासैनो बिथांमोना बेफोर जाय जोंनि गिबि एनसेस्टरफोर आरो जोंनि जाय गेदेर गोलावफोर बिसोरो बारा एसेबां आइडिया रोङाखै जोंनि सिगांनि आं प्रमद बर' सारमोनखौ बुङाखै इउ.एन. ब्रह्म सारमोनखौ बुङाखै जेब्ला इउ.एन. ब्रह्ममोनहा अब्ला जेथिया बिसिनि साननाय हनायफ्रा बारायबाय आरो बिथांमोनहा बर'नि सोमोन्दै साननो हमबाय अब्ला बैफोर साननाय हनाया बारायलांनायजों लोगोसे रोंगौथियाबो बारायनायजों लोगोसे जालांबाय बिथांमोननि थाखायनो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ दानानै लानो हादों आरो अल बड' स्टुडेन्ट इउनियनखौ दानो हादों दिनै बेफोरबायदि जानायनि थाखायनो जों मोनब्रै डिस्ट्रिक्टबो मोननो हाबाय दा जोङो मोनब्रै डिस्ट्रिक्टआ जोंनि थाखाय बर'नि थाखाय थोआ दा माखासे बाथ्रा जाहैबाय गोबां गोलाव बाथ्रा मिथिबायना दा सानजाथिंजाय फुरा बारायलाङोब्ला खोलाथिं थायो जुदि खोलाथिंजाय बारायलाङोबा सानजाहा थायो नङा होमबा स' बड'लेण्ड स्टेटआ जा जोङो डिभाइड आसाम 50-50 होन्दों नालाय जे रायलायनाय मथे दा बुरलुंबुथुरनि ओरै खोलाहा थानाय माखासे सुबुंफोरखौ लाफानाय जायासै नङा होमबा स' ओरै थानाय जाबाय स' आं बेखौनो बुंनो सानो जुदि जों ओरैहाय लायोबा ओरै सानजाथिं मोननाय नङा जुदि सानजाथिं मोनोब्ला खोलाहा मोननाय नङा स' सिगांनिफ्रायनो दाबोनाय मथे ओरै सानजाथिंसो जाबोखानाय स' बेवहाय जोङो मानो बेफोरनि सोमोन्दै दावराव जाबाय थानो आं बेखौनो बुंनो सानो बर'फ्रा गासिबो बड'लेण्ड स्टेट जायोब्ला बेवहाय मोनसे स्टेटआवनो फै रायजो खुं आरो बिनि गेजेराव नांगौब्ला हा बायनो हायाखैबा रुम थानानै रायजो खुंलां आरो संसार जालां आं बेखौनो खावलायो गासिबो बर' हारिनिसिम आंनि बुंनायनि मतलबा बेल' कि गासिबो बर' हारिफ्रा मोनसे स्टेटआव रायजो खुंलांनानै मोनसे स्टेटआव गाजा गोमजायै बिराद स्ट्रं जा हिम्मत जा पावार खालामनानै थानाय आं बेखौसो लुबैयो माने गुबुन जाथिफ्रा जोंनि बे बड'लेण्ड गोदान सोरजिजानायाव थानानै जे बिसोरो भट होनानै देरहानाय बेफोरबायदि जानाय नङा आंनि बुंनाय मिनिङा बे आरोना स' आं बेखौनो खावलायो लोगोफोर गासिनिसिमबो प्लिज माखासे हिस्ट्रिखौबो नाय आरो बे हिस्ट्रिया मा बुंदों बेखौबो नायबिजिर कि बे हिस्ट्रि नों जाय बाथ्राखौ बुंदों बे हिस्ट्रिया बड'लेण्ड स्टेटनि हेंथा जाय बड'लेण्ड स्टेट जाय एक्सटेन्ड बड'लेण्ड एरियाखौ जाय एक्सटेन्ड खालामनाय बारायनाय एरियाखौ बेयाव बिराद हेंथा होदों स' बेखौ आं मानो बुंनो स' आं बेखौ बुंनानै गासिनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय